खुलुमबाय आं सिबि रानी ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो कम्पानियाव खामानि मावनाय सानै आइजोआ गोमादों रङियानि सबिता कलिता आरो गुवाहाटी जालुकबारिनि सुनिता बर'आ गोमानानै दङ गुवाहाटीनि सानसारिनि आईआईटी साखाथिनिफ्राय गोमादों सानैबो आइजोआ सानैबो गंसे कम्पानियावनो खामानि मावोमोन खामानिनिफ्राय न' फारसे गिदिंबोफिननायाव नखरनि सोद्रोमाफ्रा कम्पानियाव थांनानै खौरां लाहैनायाव कम्पानिनिफ्रायनो गोमानाय खौरांखौ कम्पानिनि मेनेजारआ फोरमायथिदों सबिता कलिता आरो सुनिता बर'आ गोमानायखौ लानानै लांखारनायनि सन्देह खालामदों सोनाब बंगनि नयनज्योति दास जाय देहा फालांगि खालामनायजों लोब्बा दं बिथांनि सायावनो सन्देह खालामदों सानै आइजोफोरखौ लांखारनानै फानहैनायनि सन्देह खालामनाय जादों सानै आइजोआ गोमानाय जाथायखौ लानानै पुलिस थानायावबो एफआईआर होनाय जाबाय होननानै फोरमायथिदों नाथाय पुलिसनिफ्राय जेबो मदद मोननो हायाखै होननानैबो फोरमायथिदों गोमानाय आइजोनि नखरनिफ्राय क'क्राझार डमिन'जनि मेनेजार प्रितम दे रयनि हेंथायै फरायसाफोरजों लोगोसे एबसु बनसु आरो गुबुन गुबुन आफादनि सोद्रोमाफ्रा खुद्रिदों डमिन'जआव मावनाय बर' लाइमोनफोरखौ थांखिनानै गाज्रि राव रायनायजों लोगोसे बर' हारिखौ थांखिनानै माखासे सोंखारिजाथाव रावफोर बाहायनायनि हेंथायैनो बिथांमोनहा खुद्रिदों बिथांमोनहा फोरमायथिनाय बायदिब्ला प्रितम दे रयआ बर' हारिखौ थांखिनानै गाज्रि राव बाहायदों जेरै बर'फ्रा चाइनिज भारतनि नङा गुबुन हादरनिफ्राय फैनाय आदिबासि बर' हारिया गावनि लेट्रिनबो सुनो समाया बेफोरबायदि सोंखारिनायजों लोगोसे बर' हारिनि आरो गुबुन ट्राइबेल हारिनि आइजोफोरखौबो गाज्रि रावै सोंखारिदों बेफोरखौ लानानैनो फरायसाफोरजों लोगोसे एबसु बनसु आरो गुबुन आफादनि सोद्रोमाफ्राबो गोख्रोङै धरना होदों सोर सैथो बुंदों आरो सोर नंखाय बुंदों जायनाखि बिटिसि बिसायख'थि जानो आरो बारा गोबाव सम गैलिया बेखौ नोजोर होनानै बिटिसिआव थानाय बिजेपिनि मावथिफोरखौ गोख्रों आरो थाग थियारि जानानै थानो थाखाय बिथोन होदों गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फैगौ बिटिसि बिसायख'थियाव बिजेपिआ हारसिङैनो बिसायख'थि गेलेगोन होननानैबो दोलोनि मावथिफोरखौ थाग थियारि जानानै थानो थाखाय बिथोन होदों बिथाङा ओजोंहाय UPPLनि दैदेनगिरि राजु नार्जारिया बुंदों गुबुन 2025 मायथाइल' नङा 2030 मायथाइसिम बिजेपिजोंनो एलायन्स थागोन होननानै रायजो राजानि सिगाङाव राजु नार्जारिया बुंथिदों राजु नार्जारिया बुंथिदों दि UPPLजों दैदेनजानाय NDA सरकारा बिटिसिआव मोनथाम खेबनि थाखाय थागोन बेयाव जेबो गोनो गोथो जानांगौनि खोथा गैया गोदान दिल्लीआव मिरु बिजेपिजों सावरायहैनायाव 2025 मायथाइयाव एलायन्स थागोन होननानै बुंदों आरो रायजोनि बिजेपिनि दैदेनगिरियाबो UPPL आरो बिजेपिआ एलायन्सैनो थागोन होननानै बुंदों होननानैबो फोरमायथिदोंमोन नार्जारि बिथाङा नाथाय नार्जारि बिथांनि बेबायदि बुंनाय बाथ्रायाव दै गुसु लुनानै होदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव जानाय बिजेपिनि जथुम्मायाव बिटिसि बिसायख'थिनि थाखाय थाग थियारि जानानै थानो थाखाय बिथोन होनायजों लोगोसे बिजेपिआ हारसिङैनो बिसायख'थिखौ गेलेगोन होननानैबो रोखा खालामदों थांनाय बोसोराव जेरैबायदि बिजेपिआ हारसिङै बिटिसि बिसायख'थियाव गसंदोंमोन बेबायदिनो देग्लायबो अदेबानि 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियावबो बिजेपि दोलोआ हारसिङैनो गेलेगोन होननानै बुंथिदों बिथाङा बेनिखायनो जोंनि दैदेनगिरिफोरा दिनैनिफ्रायनो थाग थियारि जादों होननानैबो बिथोन होदों गिबि मन्थ्रि बिथाङा लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि क'क्राझार लकसभा बियाबाव UPPLनि बिजाथि देरहानायाव बिजेपिनि मावथिफोरनिया बयनिख्रुइबो बांसिन बिहोमा दं बिजेपिनि मावथि गैयामोनब्ला क'क्राझार लकसभा बियाबाव UPPLनि बिजाथिया देरहासारनो हानाय नङामोन होननानैबो बुंथिबावो बिथाङा आरो बिटिसिआव बर' अबर'नि राजखान्थिनि गोलाव समनिफ्रायनो जे जारिमिन दंमोन बेखौबो बिजेपिआ गैया खालामनो हाबाय होननानैबो बुंथिबावो थारैनो साननो गोनां बिजेपिआ हारसिङै बिसायख'थि गेलेनानै गोबां मासियाव देरहासार जानो हायोब्ला मा जागोन UPPL दोला लोगोसेनो मा जागोन BPF दोलोआबो गोहोगोरा बिजेपि दोला बिटिसिआव देरहासार जानो हायोबा बर'नि राजखान्थि दोलो UPPL आरो BPFनि थासारिया मा जागोन आरो बर' रायजो राजाफोरनि थासारियाबो मा जागोन राजखान्थियाव बयहाबो मोनथाय दं बेखौ जों बयबो मिथिगौ नाथाय गुबुननि सिङाव थाया बा गुबुनजों बेंजाया होननानै आलादा रायजो बिनायनि उनाव BSC BTC आरो बिटिआर लाबोनो हानाय बर' रायजो राजाफ्रा बर' आरो अबर'नि राजखान्थि जोबस्रांनायजों मुलाम्फा ना खहा जागोन बेयो रायजो राजाफोरनि थाखाय साननो गोनां जाबाय थानाय पेरिस अलिम्पिकआव इन्डिया मेन्स हकी टीमा सेमि फाइनालाव सौहैनो हाबाय क्वार्टार फाइनालाव इन्डियानि हानजाया ग्रेट ब्रिटेननि हानजाजों गेलेदोंमोन जेराव 19 मिनिटावनो इन्डियानि सासे गेलेगिरिया रेड कार्ड मोननानै गेलेनायनिफ्राय गोजानाव दोनजादोंमोन आरो भारतनि हकी हानजाया 10 गेलेगिरिफोरखौ लानानैनो जोबजासे गेलेनो गोनां जादोंमोन
भारतनि सासे गेलेगिरिया गोजा कार्ड मोननो गोनां जादोंमोन नाथाय उनाव भारतनि हान्जानि गोख्रों गेलेनायाव भारतनि हकी हान्जाया देरहासार जानो हादों। गिबियावनो भारतनि हान्जानि गेलेगिरि हरमनप्रीत सिं बिथाङा गल सोदों। बेनि उनाव ग्रेट ब्रिटेननिफ्रायबो गल सोनायाव द्र जादोंमोन। उनाव पेनाल्टी शुटआउटआव गलकीपार PR3 जेस बिथांनि मोजां गेलेनायाव भारतनि हान्जाया 4-2 गल फारागथिजों देरहासार जानो हादों। दा भारतनि हान्जाया बबे हादरजों सेमिफाइनालाव गेलेगोन बेयो रोखा जाथ'वाखै। जार्मान आरो स्पेन हादरनि गेजेराव क्वार्टार फाइनाल गेलेनायाव जाय हादरा देरहासार जानो हागोन बे हादरजोंनो गेलेगोन भारतनि हकी हान्जाया। ओजोंहाय लाभलिना बरग'हाय बिथाङा जाबाय थानाय पेरिस अलिम्पिकनि क्वार्टार फाइनालाव जेननो गोनां जाबाय। चाइनानि लिकियान बिथांनि आखायाव बिथाङा क्वार्टार फाइनालाव जेननो गोनां जाबाय। 4-1 गलनि फारागथियाव जेननो गोनां जादों आसामनि बक्सार लाभलिना बरग'हाय बिथाङा। हा बायलाय फानलायनि बेलायाव गोदान आयेन लाबोनो थांखि लादों आसामनि गिबि मन्थ्रिया। गुबुन गुबुन धोरोमनि गेजेराव हा बायलाय फानलाय खालामनायाव गोदान आयेन लाबोनो थांखि लादों गिबि मन्थ्रि बिथाङा बुंथिदों दि गुबुन गुबुन धोरोमनि गेजेराव हा बायलाय फानलाय खालामनो थाखाय लेन्ड सेल पारमिशन लानायनि सिगां गिबि मन्थ्रिनाव गनायथि लाग्रोनो नांगोन। बोखावजायै गवालपारायाव मोनसे समाव कच राजबंशिफोर गोबां दंमोन नाथाय मुस्लिमफोरा गुबै थागिबिफोरनिफ्राय मोनफा मोनफा हा लानानै गुबै थागिबिफोरखौनो माइनरिटि खालामबाय। बेनिखायनो जाहाथे बोखावजायै गवालपारायाव रावबो जाहाथे जोंनि हाखौ मुस्लिमफोरा लानो हाया बेनि थाखाय आयेन लाबोगोन होननानैबो बुंथिबावो आरो SC, ST आरो गोग्लैसोनानै थानाय हारिनि हाखौ जाहाथे गुबुनाव ट्रेन्सफार खालामनो हाया बेबायदि आयेन लाबोनो थांखि लादों होननानै बुंथियो। लोगोसे लाभ जिहादनि हेंथायैबो आयेन लाबोनाय जागोन होननानै बुंथिबावो। गावनि धोरोमखौ बा गावनि सिनायथिखौ दोनखुमानानै सोरबा सुबुङा हिन्दु आइजोफोरखौ मोजां मोनोबा बा जुलि खालामोब्ला बेनि हेंथायैबो जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा होनाय जागोन होननानैबो बुंथिबावो गिबि मन्थ्रि बिथाङा। बांलादेश हादराव जोबनो गैयै समनि थाखाय कारफिउ होबाय। बांलादेश हादराव जानाय दावराव दावसियाव आरोबाव 32 सुबुंनि जिउ खहा जाबावबाय आरो गासै 200नि गोबाङा जिउ खोमानो गोनां जाबाय। थैनायनि मादाव धर्ना होग्राफोरजों लोगोसे पुलिस मिलिटारिफोराबो जिउ खोमानो गोनां जादों। बांलादेशनि गाहाय मन्थ्रि शेख हासिनाया जाहाथे थाबैनो गाहाय मन्थ्रिनि बिबानखौ एंगारो बेनि थाखाय गासै बांलादेश हादरावनो धर्ना होनाय जादों। जायनि जाहोनाव सोरखारनो टेक्स होनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय धर्ना होनायजों लोगोसे स्कुल, कलेज, मावख' बायदिफोरावबो थांनो होआखै आरो गावसोरनि धर्नायाव गावसोरजों गसंफानो थाखाय गोख्रोङै बुंथिदों। मख'नो गोनांदि 1977 मायथाइनि दावहायाव बाहागो लानाय नखरनि सोद्रोमाफोरनि थाखाय साख्रियाव रिजार्भेसन खालामनानै होनायनि हेंथायैनो बांलादेश हादराव थांनाय माखासे समनिफ्रायनो दुंहाव थासारि जागासिनो दङ। बांलादेशनि राजथावनि ढाकानि अनगायैबो बांलादेश हादरनि गुबुन गुबुन जायगाफोरावबो गोख्रों धर्ना होनाय जादों जेराव गोबां दुंहाव थासारिफोर जादों जेरै सोरखारि मावख'फोरखौ बुफाय बुसि खालामनाय जादों, गारि मथर अर सावनानै होनाय जाथाय जादों, गावजों गाव बुलायलायनाय, पुलिस मिलिटारिजों दावहा आरो गोबां थासारिखौ सामलायनो थाखाय आर्मि पुलिसाबो लावथि सिबनो गोनां जादों, टियार गेस गावनो गोनां जादों आरो बे दुंहाव थासारियावनो दासिम गासै 200नि गोबाङा थैनो गोनां जाबाय। थासारिखौ सामलायनो थाखाय बांलादेश हादराव मैया बेलासि 6 रिंगानिफ्राय जोबनो गैयै समनि थाखाय कारफिउ होनाय जाबाय। लोगोसेनो बांलादेश हादराव इन्टारनेटबो बन्द खालामनाय जाबाय। बे धर्नायाव फरायसाफोरजों लोगोसे गुबुन गुबुन आफाद आरो राजखान्थिनि बेरेखा दोलोनि आफादफोराबो बाहागो लादों आरो धर्नाया फरायसाफोरनिब्लाबो बे धर्नायाव उदखारिफ्रा बाहागो लाफादेरदों होननानैबो फोरमायथिदों बांलादेश सोरखारनिफ्राय। दिनै 5 आगस्ट UPPL दोलोनि 9थि जोनोम सान। थांनाय 2015 मायथाइयाव दानि केबिनेट मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म बिथांनि दैदेननायाव जोनोम जादोंमोन UPPL दोलोआ। जौगानाय बर' हारिनि जेंना गोजोन थासारि लाबोनाय बेफोर थांखिखौ नोजोर होनानैनो UPPL दोलोआ जोनोम जादोंमोन होननानै फोरमायथिदों UPPL दोलोनिफ्राय। बर' माहारिनि जेंनानि खोथाखौ लानानै सोरखारखौ नारसिनदों आरो गोबां खामानि मावदों होननानैबो फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा। थांनाय 2020 मायथाइयाव NDP, UPPO, एबसु आरो UPPL जयैनो लोगो नांनानै बिटिआर गोरोबथा खालामदोंमोन आरो सोरखार दानायनि उनाव बे 4 बोसोराव हा-हुनि जेंना, सोलोंथाइनि जौगानाय आरो लाइमोनफोरनि जेंनानि सायाव खामानि मावदों होननानैबो फोरमायथिबावदों प्रमद बर' बिथाङा।
बर' हारिनि जानाय लोंनाय जेरै अनला, सबाय, साम' आरो बायदि बायदि जायखौ जों गुबुन हारिनि हटेलफोराव मोनजाया। बेफोर ओंख्रिखौ जों खालि बर' हारिनि हटेलफोरावल' मोननो हायो। बर'फोरनि अनगायैबो दा गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरनिबो आंगो जानो हमदोंसै बर' हारिनि ओंखाम ओंख्रिया। बेनिखायनो नोंथांमोननिसिम मोनसे मोजां खौरां लानानै फैदों। नोंथाङा जुदि गुवाहाटियाव थांलाय फैलाय जायोब्ला बर'नि जानाय लोंनाय ओंख्रि ओंखाम नागिरनानै जिंगासिनांगौनि जेबो गोनांथि गैलिया। गुवाहाटियाव थांनाय लामायाव नोंथांमोननि थाखाय बेखेवदों गोदान हटेल जायनि मुङा सिफुं हटेल। चिरां जिल्लानि काजलगावआव थानाय सिफुं हटेलनिनो बेयो मोनसे ब्रान्च। सानसारियाव आर्मि केम्पनि उल्था दिगाव बेखेवबाय गोदान हटेल। सिफुं हटेलाव नोंथांमोनहा थांनानै बर' हारिनि आंगो ओंख्रिफोर जेरै सबाय साम', अनला दाउ, सबाय दाउ बायदि बायदि ओंख्रिफोरखौ मोनजानो हागोन। नोंथाङाबो सिफुं हटेलाव खेबसे हाबनानै मोजां मोजां जानाय आदारफोरखौ जानानै गोजोननायखौ लानो हागोन। जुदि नोंथाङा सिफुं हटेलनि बागै माबाफोर सोंथि खालामनांगौ दङबा हटेलनि बिगोमाजोंबो सावरायहरनो हागोन। कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय 9864747796। गोजोन्थों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।